गसाइगाव पुलिस थानायाव फिन दिनै समबाय समितियाव रेकारिं रां दोनग्रा रायजो राजाफोरनि बिहिर। गसाइगाव पुलिस थानायाव दुंहाव थासारि। थार बिजिरनाय मोननांगौनि पुलिस थानायाव गोबां हिनजाव हौवा सुबुंनि बाना। कन्डिसन नार्जारि मुंनि सासे एजेन्टखौ 5 कौटि रांनिबो गोबांसिन रां खांनानै जानायनि अजद रायजो राजानि। गसाइगाव सुरिपारा गामिनि थागिबि कन्डिसन नार्जारि मुंनि सुबुङा दा आसाम बहुमुखी समबाय समिति प्राइभेट लिमिटेडनि सासे एजेन्टआ 1500 सुबुंनिबो गोबांसिन सुबुंफोरनिफ्राय गासै 5 कौटिनिबो गोबां रां खांनानै जानायनि अजद दैखांदों। रां दोनथुमग्राया मोननांगौ सम जाब्लाबो रां गरसेबो होआखै कन्डिसन नार्जारिया। मावख'आ बन्द जाबाय, सोरखारा बन्द खालामबाय बायदि बुंनानै रेकारिं दोनग्रा सुबुंफोरनो दिनैसिम गरसेबो रां होयैनि अजद दैखांदों रायजो राजाफोरा। नाथाय दिनै रायजो राजाफोरा जेबो राहा गैथे जानानै फिन गसाइगाव पुलिस थानायाव रायजोफोरनि दोननाय राङा जेन' मोनफिनो बिनि थाखाय थार बिजिरनाय नागिरनो फैदों। लोगोसे कन्डिसन नार्जारिया रायजो राजाफोरनि रांखौ खांनानै गावसो गोबां सम्पति बायनानै लानायनि अजद होदों रायजो राजाफोरा। गामियालाय माथो? आगसिगुरि। बहा फैसा दोनामोन नोंलाय? आं फैसा दोननायाबो बेयावनो दोनदों सिनोनो। बेसेबांसो दोना? आं बिजामादै जायोमोन। सानसेयाव बेसेबां दोना? 140 दोनहरदो आं। बेसे गोबावसो? नै मोसो जाबायमोन। बर'दिनाव बख'ना गसैमोन। बेसेबां? ओमफ्राय बुंबाय बिसोरो नै आयै बर'दिनावहाय आङो बख'ना होफैनायसै। नोंसोरो ओरैनो खस्थ' मस्थ' जाथ'दो बर'दिनखौ आयै होनबाय। ओमफ्राय आरो गोदान दोनहरबावबायमोन आङो बे मोसौ जानानैहाय माबा हाथाय बिस्थिबार खुंब्रैनि दोनहरबावबायमोन आं। बेसेबां दोना? 140 बे दा दोनहरगोदाना 130। नों मा मावनानै दोनोमोन फैसाखौ? आं ओरैनो मुजिरा हाजिरा मावो, बोराय गैयालाबो ओरैनो मालायफोरनाव सिथ्ला सिबबाबायो, गय खावो। आंनियाथ' बोराय गैलाना। हारसिङै जायो? हारसिं जायो आं आबौ। आंहा बोरायबो गैला माबो गैला। ओरैनो कन्डिसना नोंखौ दा आंखौ थगायनानै दोनखो ओरै बुंबाय बिमा लिङोथ' बिखुनजो जायो। नै आयै ओरै खालायनानै दोनहर, दा मोजां नोंनि फैसाया थायगोन एरैगोन होननानैहाय बुंबाय। ओमफ्राय दा बे बोजों मोननो बोजों हामानो गैया। लामा नायोसो नायो गैया। फैसाखौ मोनफिनासो? मोनाखिसै गैया। दा फैसाखौ नांगौना नांला नोंनो? फैसाखौ नांगौ आंनो आबौफोर। आं दा गैया गारा दोनहरदो। आंनि जाखोन्दा रावबो गैयाना, रान्दि मानसि आङो। लोमगोन सागोन आंखौ सोर नायनाय? आंथ' नांफिनगौ। आं एरोखोमा होनना दोनहरदोंमोन आं आबौ। बिसोर मोजां बुंबायलाय आखायनो दोनहरबाय आङो। थांनायालाय थांगासिनोखा। आंना मेगनाबो थाइसेया नै माइ गायै नारा थुख्ल'नाया मोजाङानो नुवा, खाना जाना थाबाय बे थाइसेल' मोजां। ज' फैदों आदैबाव? जोङो बहुमुखी समबाय समितियाव फैसा दोनदोंमोन। सोर एजेन्टनाव दोना? कन्डिसन नार्जारिनाव। बेसे गोबावसै दोननाया? जोङो दोननानै गोबावसै जाबाय। दा नभेम्बरावबो मिसुर जानाय दङ, डिसेम्बराव मिसुर जानायबो दङ। बियो होआखै। दा गोबां मानसिनि दङ आरो गोदान खांनायबो दङ, बेखौबो होआखै। दा जोङो बेखौनो जोंनो रायजो राजायै बयनोबो मिसुर जानायखौ होयैखाय जोङो फैबाय। बेसेबांसो मानसिनि दङ? लाख मानसि दङ। जों सराइबिल ओनसोलावहाय गोबां गामि दङ। बे गामियाव दंजोबो, फैजोबाखै, रावबो फैयाखै। कन्डिसन नार्जारिखौसो लोगो हमदोंना हमाखै? लोगो हमदों जोङो। बियो होनदों आङो एखमबा होनो गसाइगावआवसो, एखमबा होनो क'क्राझाराव। आरो फार्स्ट टाइमाव जों लोगो हमबाय। लोगो हमनो होननानै जों फन खालामनानै लिंहरबाय। होनबाय बियो बिसमुरि ना कारिगाव बहायसो सोरनिबा सारादु, सोरबा दैमालुनि सारादुआव फैदों आं होननानै बुंबाय बियो। बहाय
ओमफ्राय जोङो बियो खारबाय थगायबाय होननानै जों दोनथ'लायबाय उनावहाय आरो जोङो अखानायै आरो उनावहाय आइसि सानाव फैबाय जोङो होनफैबाय ज' लोंहोर लोंहोर फैनानै जों होनफैबाय रायजो राजा आइसि सारा होनबाय जोङो बे केसखौ जों लाखिनो हाया केन्द्रनि गसाइगाव फैदों नामा नोंसोर? औ ओंखायनो गसाइगाव फैदों ओमफ्राय रायलायनो मोनबाय अफिसारजों? रायलायनो मोनाखै फैसाखौ मोनाबा मा खालामगोन नोंसोर? जों फैसाखौ मोनाबा थाङा गसाइगावनिफ्राय जोङो असि सारा कन्डिसनखौ लेंहरनानै होनांगौ जोंनो थाखाखौ होनांगौ। नों बेसेबांसो फैसा मोननांगौ? आङो मोननांगौ 90,000सो मोननांगौ दा। बेबायदिनो गोबां मानसिया मोननांगौ? औ गोबां मानसिया मोननांगौ सोरबा 1.5 लाख सोरबा 2 लाख सोरबा 3 लाख मोननांगौ सोरबा 60,000 सोरबा 50,000 सोरबा 40,000 मोननांगौ। जोङो सि दायो सोरनावबा माबा खामानि दङब्ला बेखौ जों मावहैयो हाजिरा मावो सोरबा टट' सालायो सोरबा दखान होयो सोरबा माबा माबि खामानि मावो हाजिरा थगायो। नै आब' नै नानिस नै आदै नै आबै गोदै रावजों जोंनिफ्राय थाखा बरननानै लाबोयो आरो आंथ' दोनबावासोमोन आब'खि आब' आं थासान्दियाव दागि सरखार गभर्नमेन्टआ माबा खालामबालाय सिल खालामबालाय आं दङना आं हरगोन आंखौ दागि आं गामिनि मानसि आं खाराना होननानै आंखौथ' गले गले खावलायनानै लाबोदों।